खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै गोथार बाथौ सान। बेयाव आङो जोंनि गथ'नि फरायसालि UN एकाडेमि खैराबारियावहाय बाथौ फुजा खालामनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेखौनो आङो भिडिअ सेबखांनाय जाबाय। नै जोंहा सासे स्टुडेन्टआ गोथारि आफानि महर लानानै बयखौबो दै गोथार सारस्रांनानै फोथारबाय। आर'जनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जायफ्रा आंनि भिडिअ गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना नुनो मोननाय बायदियै। नै गोथारि आफामोना सिजौ गुदियाव संग्रिबाय गोसो गोथार लानानै। बेजों लोगोसेनो फरायसालिनि गासै स्टुडेन्टफोरजों लोगोसे माखासे गारजेनफोराबो आर'जाव बाहागो लाबाय। बेबायदियैनो जोंहा बोसोरफ्रोमबो UN एकाडेमि खैराबारिनि स्कुलाव गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालियो। बेयाव जोंहा बयबो बाहागो लायो, स्टुडेन्टफोरजों लोगोसे गारजेनफोराबो। गासै स्टुडेन्टफोरानो बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसखौ गानो। हौवासाफोरा गामसा आर'नाइ आरो हिन्जावसाफोरा दख'ना गानो। नै गोथारि आफाया बयखौबो फथा थुनानै बयखौबो बोर सानस्रिदों। जोबोद गोजोननाय मोनो आरोना लोगोफोर, बेफोरबायदि नुयोब्ला। बयबो खुलुमलायदों, बोर लालायदों। आंबो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो। आङो भइसखौ लानाय जायासै आरोना लोगोफोर। नै बिथिंजाय गथ'फोरा जेखाइ खबाइ लानानै मोसानो सोलोंगासिनो आरो माखासे गारजेनफोराबो दिदोमै जिरायनानै खेराइ हान्जाखौ नायगासिनो। नैबे खेराइ हान्जाया भकतपारानि खेराइ कृष्टि हान्जा। बिथांमोना जोबोद मोजाङै मोसानानै दिन्थियो। जों बयबो नायगासिनो, गारजेनफोरजों लोगोसे टिचार्स सार मेडाम मोनाबो नायगासिनो दङ। बेनो जाबाय खैराबारि UN एकाडेमि फरायसालि। बेवहाय गोथार बाथौ सानखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो बोसोरफ्रोमबो। जोंहा बोसोरफ्रोमबो दाब जायगानिफ्राय खेराइ लाबोयो। मानो होनोब्ला बाथौ सिबिनायाव, बाथौ फुजायाव खेराइ नङाब्ला जाखाया। नै उन्दै गथ'फोराबो गसंनानै नायदों। आरो नै बिथां आइजोआ जोबोद गोदै सिफुं सुनानै बयखौबो महि होनो हादों। आङो मिउजिकखौ लानाय जायाखिसै। आं एक्सट्रायै बे खेराइखौ भिडिअ आपल'ड होगोन। आङो बेखौ होनाय जायाखिसै, गाज्रि दामोन लोगोफोर। जोंहा जोबोद गोजोनै बोसोरफ्रोमबो बेबायदिनो UN एकाडेमि खैराबारि स्कुलाव बाथौ फुजाखौ खुंनाय जायो। नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। आंहा नै बिथां आइजोखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिराद इजियैनो हौवासा बायदि गोदै देंखो बोनो हायो आरोना बिथाङा। जोबोद गोदै देंखो बोनो हायो। माखासे मोसाखावरिफोरखौ नुनानै थानो हायैयाव उन्दै गथ'फोराबो रंजानायजोंनो मोसाफाबाय आरोना। बिथांमोनखौबो आं भिडिअ सेबखांबाय। लोगोफोर, नायनो जोबोद समायना। मालाय उन्दै गथ'फोराबो जोबोद गोसो होना नायदों। मानो होनबा बिथांमोनाबो सानसे समाव खेराइ मोसाखावरि जाहैगोन आरोना। बेबायदियैनो
मोसाखावरिफोरनि गेजेराव हाबनानै गथ'फोरा माने मोसाबाय आरोना थानो हायासै बिसोरो गोसोनि रंजानायखौ लाखिनो हायाखिसै मोसाखावरिफोराबो बिसोरजों लोगोसे मोसाफाबाय दामनाय देनायफोराबो जोबोद गोग्गोमै दामगासिनो आरो जोंहा मोसानाय मुसुरनायफोरा जोबखांनायनि उनाव माने जोबोद आब्रुथियै जोंहा जानाय लोंनायखौ जानानै न'आव फैफिननाय जाबाय आरोना आंनि भिडिअ'आबो बे